नबजितनि परियाल जाना नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरदों। तो नबजितनि फार्स्ट जात्राया जादों जोंनि न'खरनिफ्राय जादों। तो जोंनि न'खरनिफ्रायनो नबजितआ आंनि मिसेसजों आङो नबजितखौ आब' आरो गुमैया जोंना सिसुपानियाव स्कुल मोजां गैयिनि थाखाय जोंनि जायगानिफ्राय एसे आरो 15 किल'मिटारसो गोजानाव मोनसे एसे बाजार बायदि दङ आरो टाउन बरफथार। बे बरफथाराव फरायनो लाखिदोंमोन। बेवहाय आंना मोनसे सिमां दंमोन जे आंनि फिसाजोखौ आङो सुपार डान्साराव लांनो थाखाय आङो मोनसे थांखि लानानै फिसाजोखौ आं प्रिपेरेसन खालामगासिनो दंमोन आरो। तो बेवहाय नबजितखौ जों फरायनो लाखिनायाव बियो बिब'जों सानफ्रामबो डान्स क्लासाव थांनानै बियो मोजां मोनो, नायबाय थायो आरो। ओमफ्राय आंना मिसेसआ बुंबाय, आब'जों रायलायबाय जे बाबुखौ सानफ्रोमबो आंनो लांनो लाबोलाय खालामबाय थायो, बेबो मोसानो लुबैयो, बिब'जों खारफाबाय थायो, फुङाव एक्सारसाइज खालामबाय थायो, बेखौ मोसानायाव एडमिसन होनोसै नामा जाबाय आरो। तो बेवहाय आब'आ बुंबाय आरो, हो नाथाय मोनसे बाथ्रा साबधान, नोंदानो खोन्थानो हानाय नङा आरो। थारमाने जोंहानि गुमैया एकदम खामानि मावनानै जानाय आरो जेनेबा बेना मोजां खामानि मावनांगौ, मोजां लेखा फरायनांगौ। आं बल जोयो, आंखौबो रायो आरो बियो। थारमाने बे बल जोनाय, गेलेनाय, मोसानाय, मुसुरनायखौ गुमैया बिराद दुखु मोनो। थारमाने बेना जाहैबायबा मोजां मानसि जानांगौ, समाजनि सुबुं धोन जानांगौ, गिदिर मानसि जानांगौ फरायनानै, आरो नङाबा मोजां आबादारि जानांगौ। गुमैना बिदि आरो, सिदा मानसि नालाय। तो आब'आ स्रि स्रिनो नबजितनि फैसाखौ हरो आरो। तो हरनानै बिदिनो प्रेक्टिस खालामनाबाय, फ्राय बोसोरसे प्रेक्टिस खालामदों। बोसोरसे प्रेक्टिस खालामबाय बिदिनो, ओमफ्राय मोजाङैनो प्रेक्टिस खालामबाय। आरो मा जाबाय, बिनि उनाव लकडाउन जाबाय। दा लकडाउन जानायाव दाना मा जाबाय, मानसिफ्राथ' ओंखारनो हाला। दा ओरैबायदि अबस्था, न'आव थांनाय जाबाय। न'आव थांनायाव दाना मा जाबाय, फुङाव थारमाने जोङो माने फुंनि 3:30 4:00 सिखारनानै लामायाव खारो आरो। लामायाव खारो, आंना फिसाजोआ खारो, नैबे भागिना खारो, आंबो खारफायो। खारना फैनानै जोङो ब्रेकफास्ट एसे एनै माबा मोनसे जासिगोन, फिथाइ सामथाइ, ओमफ्राय नङाबा जायखिजाया ओंखामबाबो जागोन। जानानै जोङो थारमाने बाहेरावथ' ओंखारनो हाया नालाय, एसे सान ओंखारनाय लोगो लोगो पुलिसाबो फैयो। दा मा खालामगोन जों, न' सिङाव जोंनि मोनसे क्लास बायदि बानायना होदों आङो, डान्स क्लास बायदि आरो। दै लानानै जोङो बेहायनो न' सिङाव जोङो 2 घन्टा फुङाव, बेलासियाव 2 घन्टा 3 घन्टा बिदि प्रेक्टिस खालामनाय जायो आरो। तो बिदि प्रेक्टिस खालामनानै बै लकडाउनानो नबजितनि लाइफआव मोनसे इउ टार्न लादों आरो। थारमाने तो बेहायनो बियो बहुत माने गावखौ माने थियारि खालामनो हादों। बिनि उनाव दाना लकडाउन एसे माबा जादों आरो, जेने तेने सोलिनो हादों। बेवहाय आं बै दा जिथुनिखि नबजितनि टिचार्स टिभियाव ओंखारदोंमोन, दीपिका माझी बुंनाय बकाजाननि, बिथांखौ आंनि फिसाजोखौ दोंसे मेथाइ करिय'ग्राफ खालामनो थाखाय आं लेंदोंमोन आरो। तो लेंनायाव आं बुंबाय, आंनि भागिन सासे दं, बिराद मोजां मोसायो, हायोबा बेनोबो दोंसेसो मेथाइ फोरोंलाय। आं बिदि खोन्थाबाय आरो बिसोरखौ। ओमफ्राय बिसोर बुंबाय, नों ओरै बारनो हायो ना हाया, ओरै हायो ना हाया, बेखौ सोंबाय आरो। उल्टां फाल्टां बारनो होबाय, नायबाय, औ बे माथो बिराद एक्सपार्ट, बेसो बांसिन हायो माथो जादों आरो। ओमफ्राय देमालिनो बुंदों आरो, बेखौ जोंनो हर, जों लांनोसै, बिदि बुंबाय आरो। ओमफ्राय आं बुंदों, गुमैजों आरो आब'जों रायलाय, बेहाय माने रायलायबासो हरगोन, आं जेबो बुंनो हानाय नङा बेखौ। तो बिदिनो जोंनावथ' आरो बे मा जाबाय, माने बे इंलिस मिडियाम फरायनाय नालाय, तो इंलिस मिडियाम स्कुल जोंनाव गैया, बर' आरो आसामिसल' दङ। तो बेनिखाय गुमै मोना बरफथारसिम लांलाय लाबोलाय खालामनो, लकडाउननि उनाव माने प्रब्लेम जानायखाय बकाजानाव लाखिबाय आरो। बकाजानाव मथा मथि 6 माससो लाखिनायावनो DID निफ्राय फन फैबाय। थारमाने तो फन फैनायाव दाना माने फार्स्ट फना आब'नाव फैदों आरो आंनाव फैदों आरो। थारमाने आंनि फिसाजोनि भिडिअ हरनाय दंमोन गोदो 2016-17 आव। ओमफ्राय बिदि बुंनायाव आं बिनि भिडिअखौ हरनो थिनबाय आब'खौ। आब'आ हरबाय आरो। हरनायाव बिसोर बिनि भिडिअ दोंसे नुनानैनो चेनेला फाग्ला जाखादों आरो। थारमाने बेखौ जेरैखिजाया नांगौ, थारमाने बिदि टेलेन्टखौ नुनानै आरो। नाथाय बै बायदेव मोना, मास्टार मोना, बिथांमोना सुपार डान्सार सनि टिभियाव हरनो थाखायसो थाग थियारि जाना दंमोन आरो। लास्टआव आब'नि आरो गुमैनि जिदजों माने जि टिभियाव लांनो लागा बाध्य जादों आरो।
थ' जायखिजाया आं जि टिभियाव थांनाय खोथाफोरखौ बुंला नोंथांमोना नुखाबाय खिन्थु नैबे खोथाखौ आं बुङो आरो जे बेखौ आं बुङोमोन आरो जे नोङो मोनसे खोथाखौ जों सानना लानाया मोजां बयबो जोंना फार्स्ट मेट्रिक आनजादाव जों जेला एग्जाम होयो मेट्रिक आनजादाव जुदि फार्स्ट डिभिजन जुदि नोंथांमोननि जोंनि खुदियाफोरा जुदि से थाखोआव जुदि माने पास जानो नांगौबा खमसे खम 9 घन्टा 10 घन्टा फरायनांगौ आरो थ' आं बिदि बुङो आरो जुदि टप माबायाव जुदि फैनांगौब्ला आसामनि टप 20 बा टप 10 आव फैनांगौब्ला खमसे खम 15 निफ्राय 20 घन्टा 22 घन्टा फरायनांगौ लेखाखौ अब्लासो आसामाव टप 20 आव फैनो हायो आरो आं बेखौ बुंदों आरो आसामनि पपुलेसना दङ खमसे खम माने 2 कोटि 35 लाख दा आरोखि बिदि माने जों खोनायो थ' होमबा सारा जोंनि माने भारतबर्षआव हयथ' 135 140 करोड़ बुंदों दा बेवहाय नोङो मोनसे टिभि रियेलिटि शो नेशनेल टिभि रियेलिटि शो टप 13 टप 15 टप 10 आव जुदि नों ओंखारनांगौबा नों खै घन्टा प्रेक्टिस खालामनांगोन नबजित बेखौ नों साननानै लालै होमबा बे बुङो आरो हैद मामाय बिराद डेन्जार खोथा बुंबायलै नों बिदि बुङो आरो बियो तामाम प्रेक्टिस खालामनांगोन माथो होनबा बुङो आरो अब्ला बियो एकदमबारे फाग्ला बायदि प्रेक्टिस खालामो बेना बे 6 पेक ओंखारनाया न'आवनो ओंखारलांखाजोबनाय आरो थारमाने दा बेनिखायनो आं गासैबो बेहाय जाय मोसानानै मोजां मोननाय उन्दै उन्दै जोंहा स्टुडेन्टफोर दङ आं बिसोरखौ खावलायगोन सोरबा जुदि मोसानानैनो जुदि गावनि केरियारखौ दाना लानो सानदोंबा एसे मोजां प्रेक्टिस खालाम आरो बिमा बिफाखौबो आं बुंगोन मोजां माने मास्टार हमनो नांगौ मोसानायावबो जे बहुद माबा दङ थारमाने सेमि क्लासिकेल दङ क्लासिकेल दङ कन्टेम्परेरि दङ हिप हप दङ लिरिकेल दङ ब्रेकिं दङ पपिं दङ थ' टिभि रियेलिटि श'आव हिप हपखौनो जुदि बिराद मोजां जुदि साबा मोसानाय दंबा बेखौ लाङा अल इन्डियायाव एकदम हिप हपनि एक्सपार्टखौ नायनानै सानै लांगोन आरो सेमि क्लासिकेलनिफ्राय सानै लांगोन कन्टेम्परेरिनिफ्राय सानै लांगोन बेफोरबायदि आरो दा बेनिखायनो नोंथांमोना नोंथांमोननि खुदियाखौ जेला मोसाहोगोन ना बै डान्स फर्मखौ बे मास्टारा अंखनि मास्टार ना इंलिसनि मास्टार दा इंलिसनि मास्टारा जुदि बियो थांनानै जुदि साइन्स फोरोंहैबा बे बेसेबां मोजां हागोन बेखौबो साननो नांगोन थारमाने थ' बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायगोन जे मास्टारखौ एसे नोंथाङा मोजां नायनानैसो एडमिसनफोरखौ मोजांनो होखा एक्सपार्टखौ एसे नायदो एसे गोरोंखौ नाय आं बेखौ आं बुंबाय मानोना अखमायाव मोनसे खोथा बुंखायो भुलखौ पता अंकर केতিয়াव शुद्ध उत्तर नुलाय अंकखौ जुरिजेननियावनो जोङो मेथ्सखौ बिनि फर्मुलाखौ मोजां जों जुरिनांगोन आरो थ' बारा गोलाव खोथा बुंनो सानाखै आङो थ' जोबथारनायाव आं फिन खावलायगोन जे नबजितखौ बानजाय आफादा बेवहाय लिंनानै जि बिथांखौ नोंथांमोना अनदों बा लिंनानै नोंथांमोना जिखिनि रायजोनि गेजेराव पारफर्म खालामनो सुबिदा होदों थ' बेयो जोंनि थाखाय बिराद गिदिर बाथ्रा आरो बेनिखायनो आङो बानजाय आफादखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसे साबायखर बावनानै गासैबो दिनै बिदिंखोनि बिलिफां नायनो फैनाय रायजो राजा नोंथांमोननिसिमबो फिन खेबसेखौ साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ एसे फोजोबबाय गोजोन्थों।